औ মহিলাৰী বুলি বস্তুটো আগতে আমি আমাৰ শিৱ মহোদয়ক কৈ আছে যে তেখেতে খালি মিডিয়াতহে আছে, তেখেতে গ্ৰাউণ্ডত নাই। এইটো ৰিয়েল কথা। আজি তেখেতে যিখিনি সময় আছে, তেখেতেতো ৰাতিপুৱাৰ পৰাই ৰাতিপুৱা এটা বেলেগ ধৰণৰ মদ আৰু দুপৰীয়া বেলেগ ধৰণৰ এটা আৰু আবেলি বেলেগ ধৰণৰ মানে বস্তুটো খাই তেখেতে শুই থাকে। গতিকে তেখেতৰ আৰু বিটি আৰু সমাজৰ লগত কিবা এটা যে সম্বন্ধ আছে বা বিটি বাকী ৰাইজৰ লগত যে কিবা সম্বন্ধ আছে আমি নাভাবোঁ। আৰু বিশেষ কৰি তেখেতৰ যোনটো দল এতিয়া কোনোবা এটা কণ্ট্ৰেক্টাৰে চলাই আছে, তেখেতে বিল পোৱা নাই, তেখেতৰ যোনটো বিল নাপোৱা খং बेरेफुंजानि लालायबाय आंगोनि जिउनि भिटामिन जेरावहाय बुंनाय दं जौ फाग्लाफोरनि थाखाय जौआनो जिउनो जौआनो एभ्रिथिं जों जौनि गेजेरजोंनो सानफाथोलो समखौ बारहोयो। दा बे बुब्लियाव आं बेखौनो बुंनो सानदों, जोंहा बिटिआरनि ना बोरमा बिफाननि EM बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ मा बुंदों। बिथाङा सानफायाव मोनथाम रोखोमनि जौ लोङो, फुङाव आलदा रोखोमनि, सानजौफुआव गुबुन रोखोमनि आरो मोनाबिलियाव गुबुन रोखोमनि जौ लोङो होननानै बुंदों। नाथाय बिथाङा मा जौजों रिजायनो नागिरदों बैखौबो जों मिथिगौ। दा बेखौसो बुंनो सानदों। राकेश ब्रह्म बिथां गोसोमा जे गावनो सासे बैबायदि निसा लाग्रा, जाय समाव बिथाङा आं नोंथांमोननो गोसोखांहोनांगोन, जोंहा मानगोनां बर'निनो सासे इन्टेलेक्चुवेल मेलेमजिबि बिथां बारग' बिय' जाय बिथाङा दिनै बर' समाजजों लोगोसे गावनि साकरियाल लाइफआव बिथाङा गावनि जिथु डिउटि महरै बिथाङा एजुकेसन फोथाराव बिथाङा गोबां बिफाव लाबोबाय, दिनै बिथाङा रिटायारमेन्टबो लाबाय। दा बे समाव बिथांखौ राकेश ब्रह्म बायदिया बै समाव जि गाज्रि गाज्रि रावजों सोंखारिनानै बानसावदोंमोन, मिडियायाव स्टेट होदोंमोन, माबा गावनि स्टाफनि खामानि मावग्राजों ओरै थोरै होननानै नंखाय स्टेटमेन्ट होदोंमोन। बैखौनो जोंहा अमर सिं सार बिथाङा, जेराव बेबायदि आखुनि मानसियानो नङा, बैखौनो अमर सिं सार बिथाङाबो काउन्टारनि गेजेरजों दिनै राकेश ब्रह्मआसो ओरै थोरै उखुन्दै लायो, ओरै थोरैमोन मोनसे समाव, ओरै थोरै माबा बोरमा अमा लायोमोन, ओरै थोरै हटेल होयोमोन होननायाव बिथाङा लाजिनायखौ दोनखुमानो हायैनि बिथांनि मुङाव केस होबाय, आंखौबो केस होफाबाय। 4 बोसोर जोङो कर्ट कासारि गानांबाय। दाथ' आं सानो हायोबा राकेश नोंथां बे कर्ट कासारि गेलेनायाव कर्टआव थांनायाव जेसेबांनाखि फैसा थांदों बेखौ हराबाबो जौ बेदर जानो 1000सो हरलाय। मानसि मोजांबा नोङो 1000 फैसाखौ नों EM जाना हरनो हाया नामा? हर, बेदर जाना रंजानां। केसा जिथुके जोब्बाय जेब्ला। दा बेवहाय नोंथाङा जाबायदि खोथा बुंदों, नोंथांमोनखौसो दिनै मिडियायाव नंखायखौनो एक्टर जाफ्लानायखौ जों नुनो मोन्दों। दिनै नोंसोर मिडियायाव गोबां गिदिर गिदिर खोथा बुङो, मोगथाङाव माथो जेबोखौनो मावफुंनो हाया। दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौसो नोंथांमोननि प्रमद बर' नोंसोरो ज' जानानै मा बुंबाय थादों, हाग्रामा महिलारिखौ मिडियायाल' फोथांना दोनदोंनो, मिडिया गैयाब्ला बिनि नामबो गैला, गुनबो गैला, महरबो गैला, माने बेबायदि बुंनो सानदों। डेट मिन्स मिडिया गैयाबा हाग्रामा महिलारि बिथाङा न'आवनो हाबसोना थासिगोन, रावबो मिन्थिनाय नंला, बिथांनि सोमोन्दै बेवहाय कन्ट्रभार्सि जानाय नंला, सावरायनाय नंला। बेबायदि खोथाखौ नोंथांमोना बुजायनो सानदों। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सिगांबो दंमोन, दाबो दं आरो उनावबो थाबाय थागोन। बिथांनि जिथु बर' हारिनि सायाव होलांनाय आरो अभारअल BTCनि सिङाव थानाय जेसेबांनाखि धर्मलम्बालम्बि, जेसेबांनाखि बाखा बाखि, जेसेबांनाखि गुबुन गुबुन धोरोम सिबियारिनि सुबुंफोर जायाथों मानो, बिथांमोननो हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बिफाव होदों, गोबां अबदान होदों। आरो बर' हारि हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङानो दिनै BTCजों लोगोसे आउट अफ BTCनि बर' माहारिफोरखौबो गोदोनिफ्रायनो नायसंबोदों। अब्ला नोंथांमोना मा होननानै बुंनो हायो जे दिनै बिथांखौ मिडियायासो फोथांना दोनदों होननानै? जानो हागौ नोंथांमोनखौसो दिनै मिडियाया फोथांना दोनदों। नोंथांमोनासो मिडियायाव एक्टर एक्ट्रेस बायदि बायदि फाव फेसन खालामफैयो, बुंफ्लाफैयो, नाथाय प्रेक्टिकेलाव जेबो मावनो हाया। बोरैथो नोंसिनि अमा मिसना, ना मिसना, माथो अमा मासे हरनो हायैनि नोंसोर बेसेबां बेबायदिनो सावरायजायो? आरो एफा मोजां सरकारा लिस्टेड जाखानायफोरनो मानो अमा मासेखौनो हरनो हाया? बेफोर बेसेबां गिदिर कुइसन। दिनै नोंथांमोना बुंबाय थादों 2025आवबो 26आवबो नोंथांमोना क'आलिसन सरकार थागोन बा नोंथांमोना एलायन्स
बिजेपि इजिपि इउपिपिएल जाना एलायन्स थागोन होनदों समा फैगासिनो दंबाबो नोंसोर एलायन्स थायो ना मायो इउपिपिएल हिसाबै नोंसोर सिट मोनसेबो देरहाया देरहाथारबा मोनसे मोननै देरहागोन आरो नैबे बुब्लिया बिराद नोंसिनि थाखाय खैफोद गोनां बुब्लि आरो दिनै जाय बिजेपिआव जयेन जादों इउपिपिएलनि मानसिफोरासो जयेन जाबाय थादों बेखौबो मिन्थिना लानाया मोनसे दिनै इउपिपिएलनि मानसिफोरासो बिजेपिआव लैहोर जयेन जागासिनो दं अब्ला माखौ लानानै नोङो मा दुगा खोथा बुंबाय थायो हो नोंसो जौ लोङो नोंसो माबा माबि उखुन्दै लायो नोंसो माबा माबि सोरनावबा दाउ अमाबो थ्रेदबोदोंमोन बे नंगुबै खोथाखौ नोंसिनि बाय बाहागियाबो जोंनो फोरमायबोदों बै समाव हो दा लाजिनायखौ दोनखुमानो हायैनि नोङो नाङा फाङा रं एलिगेसन होनानै हो भुल एलिगेसन होनानै केस फाइल खालामदों कर्ट कासारि गाहोदों हो नोंसो माथो मालायखौ गाज्रि बिगाब बुङो नों बुङो फेरेंगा बुङो हो नोंसोरखौ सोरबा केस होफेरदों नाथाय नोंस्रा गुबुना नोंसोरखौ सोरबा माबा मोनसे होनबानो नोंसोर केस होयो बे माबायदि जास्टिस बेलाय माबायदि न्याय बेलाय दा गतिके नोंथांमोना साननानै नायनाया मोजां फैबाय थानाय समाव नोंसोरखौ बर' रायजो राजाया जायगा होगोन ना होआ नोंसोरखौ फिन खनसेनि थाखाय रिप्रेजेन्टेटिभ्स महरै MCLA महरै दैखां हरफिनगोन ना हरफिना बैफोरखौ साननानै नाय हाग्रामा महिलारि बिथांनि बिफाव अबदानखौ रावबो डिनाय खालामनो हाया एभयड खालामनो हाया इभेन नोंथांमोना दिनै बर' हारिनोबो जेबो कन्ट्रिबिउसन खालामाखै अभारअल BTCनि 13-14टा जनगोष्ठीफोरनोलाय नोंथांमोना मा होनायनि मा निसान मा फोरमान दङ दा एसे लाजिनो सोलों मिन्थिबाय राकेश केस होनायखौथ' गोजानाव दोनथारलै आरो हायोबा दाख्लैनि केसआव जों देरहाबायना नोंसोरनि मुसलपुर साब डिभिजनेल मेजिस्ट्रेटआनो जोंनो माबा स्टेजखौ होबाय दा बेखौ नों एसे लाजिनो नाजा नङामोनब्लालाय जों मानो देरहानोमोन उमर सिं सारजों आंजों एसे लाजि आरो जौ लोंनो फैसा गैयाबा नै खोनाबाय राकेश जौ लोंनो फैसा गैयाबा लोंफैनो हागोन ना जानो ना नै ना जा होमबा राकेश नै ना जा होमबा न' जाफै ना जानो राकेश माइ हानो फैगोन ना फैला नोंलाय ना इलेक्सन जोबनायखाय माइ हाला लङि गानना मोसानोसैब्रा सानैजों हाग्रामा महिलारि बायदि नोंसोर मा खामानि मावबोदोंब्रा लासिं सिं गबिन्द बोराय प्रमद नोंसोरथ' दाहोनासो थानांसिगोनदांलै समा जाबायदि जाबोदों सोर बर' रायजो राजाया जायगा होनोलै नोंसोरखौ एफा थगायसुलाफोरखौ थगायाखै होनबावगोनब्रा बोरोथो साखरियालाय थगायाखैबा एक्स NDBफोरा पुलिस साखरि मोनजोब्बायनो 4000निबो बांसिन एक्स ग्रेसिया मोनबायनो NDB न'खरनि बै भिक्टिमाइज फेमिलिफोरा बिनिफ्राय माबाफोरा जाय बारग' NDB बिथांमोनाबो रिहेबिलिटेसन पेकेज मोनजोब्बायनो मानो थगायखोलै 1500 करोड़ कौटिखौ बहा बाहायखो आसाम स्टेटनिफ्राय पार इयार स्पेशल डेभेलपमेन्टनि थाखाय हरनाय 800 कौटिखौ बहा बाहायखो ना मिथिं दावथिं खुंनायाव बाहायजोब्बाय प्रमद खोन्थालाय थगायसुला नङाबा ब्लाबो लाना बेयाव इस्किनि होननानै थांदों होननानै बोरैलै गोजोननि सानसिया माथो दाउ अमाखौनो राननो हाया गबिन्दआ मा बुंबाय थायो हो मा चिफ मिनिस्टाराबो बख'नो हाया प्राइम मिनिस्टाराबो बख'नो हाया मा खोथा बेलाय नोंसिनि कमरेड लोगो नोंसोर दा सरकाराव दंबावो पावाराव दंबावो नारसिननांगौसो प्रेसाराइज खालामनांगौ गथारनांगौ जोंना NDB आफादनि फाउन्डार प्रेसिडेन्ट बिथां रन्जन दैमारिया गथारनांगौ होननासो दाबि होबाय थानांगौ मा उल्थासोलै नोंसिनालाय ना ओंखाम रानजानो गिदों माइरङाथ' गोमानाया गोमाखासिगोन नोंसिना दे थेंक इउ सेबन्दुमोन नै राकेश होमबा